खुलुमबाय आंनि ग्ल'रिया चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैनो हायो एसेनोसै। औ नै बिदि नानांगौ बिदि नाना थाव फुनबाय एसे ओमफ्राय मैदा फुनबाय आरो बिदि फिदिंनांगौ नै ओमफ्राय गल जाबाय आरो नाना होबाव नै बिदि नाबाय बिदि नानानै थाव फुनबाय एसे रेफेन आरो मैदा गोरान एसे फुनबाय ओमफ्राय बिदि खालामबाय बिदि फिदिंबाय बेनिफ्राय नै बेखौ लाबोबाय बेखौ लाबोनानै फिदिंनाया मोजां दिन्थिरा नै बिदि फिदिंनांगौ दे बिदि सोर फिदिंनांगौ नै बिदि ओमफ्राय जाबायबो बेनिफ्राय दसे दोननानै नालानो जाबाय मिथिबाय दा बेनोसै भिडिअआ दा नायबाय थादो नायनानै सोलोंदो नै बहाय बिदि नाखानानै दावदै सिनिबो संख्रिबो दं दे ओरै देयो नै दावदैखौ ओरै देना ओरै होयो नायनांला मोजाङै सिनिल' होदों दा सिनि होबाय ओमफ्राय गलाब जेल आरो संख्रि होबावगोन बेनिफ्राय दोखो दोखो मिलायगोन मिलायनानै गाइखेर होगोन नोंथाङा नायलांनो हासिगोन माबोरै होलांगोन दा जाबायनो एसेल' जानायनिला एसेल' होनांगौलै सिनिया दावदैया दैसे होलान जायो सानै जानायनिला दैनै होलान मिथिबाय दा सानै जानायनिला दैसेलाबो जायो दैनैलाबो जायो दावदैया गाइखेरा एसे होनानै दाबो गोबांनानैखाय दावदैखौ 12था होनाय जादों संख्रिया नों एसेल' जानायनिला एसेल' हो संख्रिया मिथिबाय दा बेखौ ओरै मिलायनोसै बिदि मिलायनांगौ दे बिदि मिलायनानै जायो नै एबार गाइखेर होनोसै गाइखेरा मोननाय सेरानिफ्राय मोननायसो गाइखेर होबाय दै होगासिनो दै सिनिखौ आवलि होजोबनांगौ दे दोखो दोखो दोखोनो बिदि फिदिंनानै बास बिदिनो होनानै एबार मैदा होसिगोन दसेनि उनाव बिदि गुवार नानानै संख्रि होबावगोन दाबोलै दा मोनसे उसन
दाउदैनि दाउदै जायोผมไม่ราว่าไม่ใช่Mabwrwi tàu bia bên này bị sửa kịp lại Malah bener, malah keren laden semua nih, sama ben laden, akang baji, baik, ambil bisa, sauce, ram, ini bunjaja, bunjina mana ini? ram, mosla. Kau orebaji panggan. Orebana orebai, orebai. Ini balikan, orebai. Orebai, orebai panggan. Orebai, orebai. Orebai, orebai. Orebai,